समनांगौ बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनगोन बेखौ खुनु माबानो हमथानो हाया नंगौ मोनसे सुक्ति जादों दिनै बिटिआर मोनसे सुक्ति जादों बिटिआर बेजों जोङो बहुद खामानि मावनानै लागोन बड'लेण्डआव अट'नोमिति जाखागोन तेलेंगानाफ्रा बोरै जादों उत्तराखन्डफ्रा बोरै जादों बेबायदिनो बड'लेण्डआव जाहैगोन सम नांगौ आं बुंबाय थादोंमोन सिगाङाव जे बड'लेण्ड गाराखैथ' बड'लेण्डखौ नायबाय था बड'लेण्डखौ जों लाबोनो हाया देखायलांगोन जोङो बोरै हमथाग्राखै आन्दलनजों नङा बेबायदिनो डेम'क्रेटिक भाबैनो बिदिनो मोनलांगोन जोङो बिदायमोन सावरायग्रामोन फेरेंगामोन बाथामोन आरो नोंथांमोननि गासै लिडारखौ लानानैनो बिटिसिखौ सालायलांगोन नायबाय था देखायलांगोन आं आरो मा मावो आरो जेसेबां खालि जेनेबा दिनै टटेल जेनेबा रन्जन ग्रुप धीरेन ग्रुप ओमफ्राय ओजों गबिन्द ग्रुप बिथांमोननि गासै सेंग्राफोरखौ लाजोबनानैबाबो जेसेबां खेला दं 5,000 जा जायफोर थांनो गोसो रिहेबिलिटेसन प्रग्रामाव बिसोर स्पेसियेलि कनसिडारेसन जागोन दिनै बैसागुनि जेसेबां केडारफोर दङ नोंथांमोनहा रिहेबिलिटेसन प्रग्रामा बेनो आं आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों केडारफ्रा फार्स्ट प्रायरिटि जागोन इन जेनेरेल खिन्थु बर' गुबुन सेंग्राफ्राबो बे रिहेबिलिटेसन प्रग्रामाव थाफागोन पुलिस मिलिटारि आर्मि सिआरपि बेखौ रिहेबिलिटेसन आरो बिनि बादैबो मोनसे सिस्टेम दं लन होनाय जायफोर पुलिस मिलिटारि थाङा हयथ' खायसेया हयथ' बेफोराव थांनो गोसो गैयाबो जानो हागौ बिसोर मानसिनो साबसिडि लन होयो जेनेबा 5 लाखआव 2.5 लाखखौ फ्रि 2.5 लाखखौ लन बेबायदि सिस्टेमाव बेयो जाहैबाय रिहेबिलिटेसन प्रग्राम बिसोर आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि रायज्लायनानै खालामगोन बेखौ बिटिसि बे ओनसोलखौ लानानै मोनसे काउन्सिलब्रा मिथिबाय बिटिसि बिटिआरआथ' नंथारगौ बेथ' एकदमबारे बिटिएडिमोन आगोलाव दा बिटिआर जाबाय रिजन बे रिजनखौ लानानै मोनसे काउन्सिल जाबाय आरोखि बेनो बिटिसि बेखौनो होनो बिटिसि जों उल्था आरो उल्था बुजिनो नाङा बिटिआर नांगौ राय आगोलाव बिटिएडिमोन दा बिटिआर जाबाय बे बिटिआरखौ लानानै मोनसे काउन्सिल बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे रिजनखौ लानानै मोनसे काउन्सिल जाबाय आरोखि बारा बुजियाबा उनाव बुजिलांगोन दे नङा होमबा जायखिजाया बुंबाय दिनै गभर्नमेन्टनि जानानै आं बुंबाय बिटिसिनि जानानै आं बुंबाय लाफानानै जोङो सरकारखौ सालायलाङो आरो गोबां केसनि खोथा दं बेखौ जोङो गभर्नमेन्ट हिसाबै माबायदि टेकल खालामनांगौ जों खालामलांगोन केसा बयबो गगोन हयथ' सोरनाबा समाय लानो हागौ बे जोंनि बिएलटिनि केसा जेरै सिस्टेमाव जोबलांदों बे एखे सिस्टेमखौनो जोङो खालामगोन केसनि बेलायाव केसाथ' बयहाबो दंलाजोबो जोंनाबो आंनाथ' लास्ट माने जोबनाया 2 बोसोरनि उनावसो सुक्तिनि उनाव 2 बोसोरनि उनावसो केसा जोबदों बै दिल्लीयाव सुप्रिम कर्टआव गाखोबावनांगोन खेबनैजोंनो जोबदों सुप्रिम कर्टआव मिथिबाय बिराद गिदिर मोना केसा थाल गैया नोंसोरो आंथ' बेफोर जायो पलिटिकेलि जोङो सुक्ति खालामबाय जिहेतु जोंनि केसा रिलिफ मोननांगौ बेयो सम लायो नियम दं माखासे आइन कानुन माखासे ओरैनो बे बहुद केसानो थाब जोबगोन माखासे केसफ्रा एसे समाय लागोन आरोखि बेखौ गिनो नाङा जों दङ जों सहाय खालामगोन रन्जन दैमारिनिफ्राय आरम्भ खालामनानै दिनै जेनेबा बहुद मानसियानो कन्टेक्टेड जानानै दं 50-60 जन एनआइनि आन्दाराव बेफोरखौबो जोङो आरामसे सिन्था खालामनांगौ खिन्थु समय लागोन होनना बुंखाबाय आं दालाय बिसोरलाय मैयाथ' रंजाबाय मानसिफ्रानो मा पजिसनाव दङ थाल गैया आसल हिरोफ्रा बिसोरसो सुक्तिया
एक्स'आ हिर' नङाथ' भाइ एक्स'आ हिर' नङा शक्तिया बिथांमोना फैयाबा जायोमोन नामा देरै देरै सोरबा बुंलाय माबेनि एकदमबारे हिर' रलाबाय थादों बिसोरो एक्स'आ बिथांमोना फैयाबा शक्ति जायोमोन खोन्थालै दे सोरबा बुंनो हायोबा बुं देनाय बुंनाय सोरबा बिसोर फैयाबा शक्ति जायोमोनलै होननानै दे बुं दे मा इसे जालांदों बिसोरो ओरैनो जानला मोनला पाब्लिकफोरखौ माबा खालामबाय थायो जायखिजाया आङो दिनै उनाव मेरला समाय मोनखागोन आं नङा होमबा उनाव मेरला समाय मोनखागोन आङो मिटिं सिटिंफ्राव लानोसै एबाराव जाथायावनो आंखौ मैया रायनानै होनाङो गाज्रि जेब्ला बिदि रायजायो दे दिनै थाथ'थोंसै जायखिजाया मोजां मोनबाय आङो बिथांमोना फैनानै सरकारजों रायलायनानै शान्तिनि मोनसे सुक्ति खालामबाय बे सुक्तिनि दारै बिटिसि बे बड'लेण्ड ओनसोला बहुद जौगाखांगोन जों ज'यैनो माव आरो जोंहा बहुद माखासे एजेन्डा दंबावो बेफोरखौ जोङो लासै लासै मावलांगोन आरो फोजोबगोन जायखिजाया गोजोननाय थाबाय साबायखर नोंथां बिधाय बिथां प्रियंका बिथां बाथा नोंथांमोनखौ गासैखौबो साबायखर बावबाय नोंथांमोनहा दि माने रायजो राजानि गेजेराव दिनै नुजानानै जोंनि रायजोफोरखौ